혁색이구나 그만 릭색이 걸리라. 오 야들, 오 야들, 아들 동나, 오 야들, 아들 동나 놓아. 어이 물어봐 너 여리셔 아들 굴마. 아들 가을에 막 그자난 그브라. 헤이 물어봐 खालि까지 그러는 거 같아요 제보 능아 마 खबर 바 아들 너코르니 서기딩 제리브 사파 상상자나니 동 너마르고 아들 너코르 비우티풀 오멘 타입라 너코르프라브 사파 자유 마데 게들 그 카르네 올레 저번 모장 자들 야들 너니 정식이 상부 상날라네 저번 모장 자들 직생 자들 아들 앙능니 타가이 프레젠트 라브등문 그렇게 리셔 नों जाबाय जोंनि बर' समाजनि आदरख जोंनि बर' समाजनि नों बायदि जुदि साथाम साब्रै लानो हानाय बर'फोरनि गेजेराव थानायमोनब्ला दाहालागै जोंनि सुबुं सानखोआ 1 कोटि 2 कोटिसो जासिगौमोनलै आदै तेल मारसा साला सुबा बिदि नङाब्रा आदै मालाया एमएलए एमपि इएम एमसिएलए जानायनि आर'नाइ मोनो आंहा गदाय लानायनि आर'नाइ नों थिग बुजिदों मेन्डेला इउ आर कारेक्ट ग्रेट मेन माने बर'नि गेजेराव नों जाबाय सासे इन्टेलेक्सुवेल मानसि आंथ' समाजनि मोजांनि थाखायनो मावबाय थायो दाखालि मानो जेननाय बर'फ्रा इलेक्सनाव बर'नि सुबुं सानखोआ खम जादों जेने बड'लेण्डआव गिदिर गिदिर बिल्डिं दाबनै दाबथाम जायगायाव दं सोरहाबा गथ'आनो गैया खायसेया सासेल' बेबो जेंग' लानाय लरपायपाय देनराय सोबनाय मा गेरेन्टि दं बेफोरबायदि मानसिजों आच्छा आदै मादैयालायब्रा मादैया मादै गोदाना मानो नांगौ नोंलाय मानो नांगौ आउट आउट साला मुदानो मोजां नङा सुवारनिया नों बया थान्दा लाना फैदों माने नों आंखौ गैया सानदोंमोन बेयाव गेट आउट बिदि नङाब्रा आदै आं बै मादैनि थाखाय मोननैसो प्रेजेन्ट लाबोदोंना प्रेजेन्ट मा प्रेजेन्ट नै आदै ब्लाउस ओके आदै नै साबसिन बियो नो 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 बेखौ एलाव गैया बेखौ एलाव गैया hey तुनतुलि बायजोआव ओंखारबो नों इन माबालाय आदै आं मोनसे गोनां खामानि लानासो फैदोंमोन माने फैसा फैसा खिन्थु गैया दै फैसा नङाब्रा आदै आं होनोसो फैदों माने मालानिफ्राय माहाजोन दाखालि नों मेन्देला माबालाय आदै आंनो हायना मुलिसो नांगौमोन सोरखौ गोसो थोदों नों मेन्देला हौवा मानसिनि थाखायसोलै आदै बबे बिमा खर'आव नुनाय नोंलाय हौवाजों हौवा गोसो थोलायनाय बेबायदि नङाब्रा आदै खोमाया हर खोमाया बे हानायमालिया साला सुवारा आंनिबो दाय मावदों बियो आं जोबोद सत्रु मेन्देला नों खिन्थु बर भयानक बुस्थु दै खिन्थु र' बिसोरखौ कारहा बुस्थु होगोन आं हा फिसाला खारफालाय होगोन आं र' मेन्देला आं बुस्थुखौ लाना फैनो दे नों मारग'लै साला हाइजें गोरानाबो माब्लाबा खामानि होमारो नो आदै फैसाया नाङा मेन्देला फैसा नाङा थांसै होनबा आदै अ ओइ मादै थांसै है मायाव माथो मारदो नोङो मायाव माथो मारदो आदैयाबो जे मा सानो
माबालाय आदै देनां सानैजों माबोरै बि दाइभर्स जालायबा आंनो खबर दे आदै है साला सुवार साला सैमाखौ बारा लाइ होजाया लाइ होब्ला फाफ्लियाव गाखोयो